Pungkaham, tai sini media friends orang nobo, boleh hambai maya faro, tini cuma baksa hanya hai, sini third day, dur campaign, coli tonggo, tai tini sini west takarjola, di sini andaro, sini dur campaign coli nai, oh dur campaign oh bhai sok paikha, sini orang ni senior leader am cai ni, barang mana khatung de Burma, tai sini orang bhai sok paikha, sini sub zonal chairman, barang mana apon, tai TWF ni. Secretary itu baru menanggung biro de Burma, tapi sini sikla, mothani sini secretary baru menang Bishonat, tapi TWF ni no, tapi baru menanggung sini Usha Devi Jomatia district secretary, tapi joto sini TWF member so tongga jagawa central leader rock, tapi TWF president jog po Faisok Paikha, ini jeng abono, sini mission, sini vision, kaisano, sini Greater Tripura Leno jeng nogo thangi awai kainani. Bobagrani je Nasik mungno bobagra je Sai Rohmano जों जत नगो थाङै पुसगरिनानि ताइ बसकाङो जिनि जे one last fight न जतन साइमानि बोबाग्रानि जे one last fight न जों नगो थाङै बरं थां खुलुमै सालाय जावो बोबाग्रानि last fight जों जतन थानसा खयै जे जिनि मानथाय जे आर्टिकल 2 and 3 जे ग्रेटर त्रिपुरा लेन्डनि जे अफ मुभमेन्ट न रक्सिं बाहा तंदिहनि जों जतन नगो थाङै न जों खुलुमै सालाय जावो तामनि बागै हिमालय नरक जतन सिउ दीर्घ 70-72 বছর রমৈ जों जत पलिटिक्स खायनाय लेखा फियाबा पलिटिक्स खायमान या गलब अ त्रिपुरासरनि बिरमान आ जागान जागा कागियांगै दं आमफ्राय बोबाग्रा एकमात्र जों नुखा बोबाग्रानि एकमात्र जिनि अ पार्मानेंट सल्यूशन तुइ फायमानाय ग्रेटर त्रिपुरा लेन्ड तुइ फायमानाय जिनि थिनांना सनामै तुइ फायमानाय बोबाग्रा इज ओनली लीडर फॉर आवर त्रिपुरासा आउन बागै जों बोबाग्रानि कगनो नगो थाङै जों पिरलाय जावो एबं जों गाहाम रेसपन्स मानै दङ जों मियायं खुमलुं फासिंबो खायखा जिनि मदगनि आमारा खायखा दिनै शान्तिनगर बिसिओ दङ अर वेस्ट ताकारजला अरबो जों ताबो खायनाय जिनि टीम गोबांमा जागावनो हाबजाक दुर केम्पेन कायसान नासिंमानि कारण कांकै जिनि बोबाग्रानो जों गप्लाय खयै जिनि लवान लास्ट फाइट साबिलों फाइदि होनाय ताकेसिया जिनि बसकां चंमारि दङ 2023 अ 2023 अमंखा जिनि लास्ट सबानि कायसा अंश कायसा पार्ट जों अरबो हायनो बोबाग्रानो जों गप्लाय खयै गोबां बुटबाय खयै पाइ पाइरी मारहनाय बचिनि बागै ताइबो बिटि हाय पार्लियामेन्ट जागाव थां कक सेमान बागै जिनि हाय जागा चिनि बागै दिल्ली हाय जागाव थां कक सेमान बागै जों जतन सापर्ट खाय जों बनो रहर लायन होनै जों नगो थां खुलुमै जतन नगो थां सालाय जावता हामबाय।